आदा जेम्सआ दे हाबा जाखानाय डिभर्सि हिनजावखौ जे हाबा लादों बुहुत बोर गोनां आदा जेम्सआ हसायो माने सैथो आदा जेम्सआ बुहुत मोजां मानसिमार मानो होनबा बियो आदा जेम्सआ सासे हाबा जाखानाय सासे डिभर्स जाखानाय हिनजावबाबो जे खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर आब' पुर्निमा फुलमुन बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ आरो सोमोनांदों जानांगौ थ' बाथ्राया बेसेबां सैथो जों बेखौ उनावसो मोनथिगोन नङा होमबा जेम्स आदानि सायाव बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासंना नायदो आरो माथो न' हाबा जानायबाबो सोरबा डिभर्स जानायबाबोथ' डिभर्स जाखांनायनि उनाव हाबा जानायनि मोन्थाय दङ ना लोगोफोर माथो जाखो हाबा जाखानाय डिभर्स जाखानाय मालाय माथो जायजों मिलायनो हायाखै जायजों जानो हायाखै संसारखौ आरो गारलायनानैबोथ' गोदान संसार जानो हायोना लोगोफोर माथो जाखो आदा जेम्सआसो मालाय हाबा जाखानाय हिनजावखौ लानानै बुहुत बोर मोनगोन आंथ' बुहुत मोजांसो मोनदों खोनानानै आदा जेम्सआ दे हाबा जाखानाय डिभर्सि हिनजावखौ जे हाबा लादों बुहुत बोर गोनां आदा जेम्सआ हसायो माने सैथो आदा जेम्सआ बुहुत मोजां मानसिमार मानो होनबा बियो आदा जेम्सआ सासे हाबा जाखानाय सासे डिभर्स जाखानाय हिनजावबाबो जे हाबा लादों बा रुजु रुमु संसार जालांगोन थैस' थांस' संसार जालांगोन होननानै समायखिरा लानानै हिनजाव हाबा लानानै जे समायखिरा लानानै हाबा लानानै संसार जानो होननानै मालाय लादों ओमफ्राय नोंसोरलाय सोरबा जे बुंदों हाबा जाखानायसो मानायसो आदा जेम्सनि हिनजाव होननानै माथो बुंथिबाय थागासिनो आंहाथ' बुहुत मोजांसो मोनदों मानो होनबा जेम्सआ सासे हाबा जाखानाय हिनजाव मालाय मा जानो बयहाबोथ' मा होनो लाइफ थायो नालाय डिभर्स जाखानायबाबो सोरबा हाबा जाखानाय सोरबा सेंग्रा सोरबा सिख्ला सोरबा बोरायजोंबाबोथ' हाबा जाखानांगोन मानो होनबा बयहाबो लाइफ दङ नालाय लोगोफोर नोंसोरलाय मा नांजायो मालाय हाबा जाखानाय हिनजावखौ लानायखौलाय आंथ' बुहुत मोजांसो मोनदों मानो होनबा आदा जेम्सआ बुहुत मोजां मानसिमार मानो होनबा बेखौनो खननै बुङो आङो बारे बुङो आदा जेम्सआ बुहुत मोजां मानसिमार हाबा माने बुहुत खुसि मोनदों आरो आं हाबा जाखानाय हिनजावखौ लादों हाबा जाखानायसो होननानै खोनानायखाय नुनायखाय माने बुंदों आरो आं ना ओरैनोथ' बुहुत मोजां कंग्रेचुलेसन जेम्स हेपि मेरिड लाइफ ओमफ्राय बेखौनो आं बुंनो सानो माने जेम्सआ माने बेलेगखौ बुङोमोन ना हाबा जाखानाय हौवाखौ लादों हाबा जाखानाय हिनजावखौ लादों बुङोमोन ना मालायफोरखौ ओमफ्राय दालाय माथो गावबो हाबा जाखानाय हिनजावखौसो हाबा खालामबाय माने आं आसरित नांदों खिन्थु गोसोआव बिराद मोजां मोनदों आरो आं जेम्सनि फारसे माने बुहुत मोजां आरो बेहा हाबा जाखानाय हिनजावखौ लानायखाय बुहुत मोजां मोनदों आं बयहाबो लाइफ थायोना लोगोफोर मा हौवाया CRPF ना मामोननो ओमफ्राय आमगुरि चिरां जिल्लानि ना मा होनदों हिनजावा ओमफ्राय एसे नुनाय बायदिबो मोनलायलांदों आं हिनजावखौबो हौवाखौबो मानो होनबा चिरां जिल्लानि नालाय आंबो बेखायनो नुनाय मोनदां बेखायनो थिग मालायनि लाइफनि बारै जेबो बुंनो नाङा मालायखौ न' बयहाबो स्टेप बाय स्टेप मोनलांजोबो न' थारमाने आंथ' बुहुत मानसिखौ नुबाय माने सानोमोन आं मानसिफोरखौ डिभर्स जानाय मा जानाय उमुक तुमुक होननानै बुहुत मानसिफ्रा रायलायो ओमफ्राय जाय मानसिफोर रायलायोना बे मानसिखौनो आङो नुलांजोब्बाय माने थांनानै थासान्दियाव माने नुलांजोब्बाय आरोना माने आं जोबोद मोजां मोनदों आरोना डिभर्स जाखानाय हिनजावखौ हाबा लादों होननाय खोनानाय लोगो लोगो नुनाय लोगो लोगो ओरैबायदि मोजां मोनखादों आदा जेम्सखौ आंलाय सानदोंमोन जि मोजां बाथ्रा बुंनायाव मालायफोरखौ गथ' उन्दै गथ' सेंग्रा गथ'साफोरखौ बिराद एडभाइस होयोमोन ना बियो होमबाथ' गावखौ नुनानै दा फैगोन जेनेरेसनफ्रा माथो आदा जेम्सआबोथ' हिनजाव डिभर्स जानायखौसो लादों जोंबो लानांगोनलैसो सानसिगोन खोमाहाय दानि फैनाय गोदान निउ जेनेरेसननि गथ'फ्रा बिदिसो माने जेम्सनि खोथाखौ लायोबा बिदिसो जासिगोन खोमा न' लोगोफोर माने आं ओरैनो गाज्रि सानानै नेगेटिभ सानानै बुङाखै दे लोगोफोर माने गोसोआव ओरैबायदि खुसि मोनखादों आंहा मानो होनबा सोरबा बुहुत मानसिफ्रा माने बिदिनो डिभर्स जानाय मा जानाय होननानै बुहुत नेग्लेक्ट खालामजायो ना थगायजायो नेग्लेक्ट खालामजायो बिदि नङा डिभर्स जानाय होनबा मालाय मा जायजों मिलायाखै जायजों माने मिलायनानै थानो हायाखै डिभर्सआथ' बिसोर जानांखागोन न बोरैथो खेमसेल' जोनोम
जिबनखौ लानानै लाइफखौ लानानै एथ'ग्राब सहायना थानो हायाना दानि जुगावहाय सहायगोन सहायनांगौखौ सहायगोन खिन्थु लिमिट बारोबाथ' सहायनो हायाना रावबो लोगोफोर ना मा होनो दे एनिवे माने आं जेबो बुङा जेबो नेगेटिभ साना जेम्सखौ माने खनसे कंग्रेचुलेसन बुंहरबावो आं हेपि मेरिड लाइफ